सुजिनि केक बानायनो थाखाय गाइखेर, सुजि, पाउडार सिनि, घी, किसमिस, आलमन्ड बादाम, काजु बादाम आरो बेकिं पाउडार लाबाय। दा बाउल मोनसेयाव घी सामुस 3 आरो पाउडार सिनिखौ सामुस 3 मिक्स खालामग्रोना लानोसै। गोदै मोजां मोनोब्ला सिनिखौ एसे बुरजाबो होजायो। सिनि आरो घीया मोजाङै मिक्स जाबाय। दा सुजिखौ होनोसै। सिनि, सुजि आरो घीखौ मिक्स खालामखांनानै दा गाइखेर होनोसै। गाइखेरखौ होखांनायनि उनाव व्हिस्कारजों मोनसेल' डाइरेक्सनाव गलायबाय। बिदि गलायनानै 30 मिनिट्सनि थाखाय खोबना दोननोसै। घीखौ केक टिनआव बेबादि फुनना लाबाय। आटाखौ बेबादि गासिबो जायगायाव फुनना लानोसै। केकआ सिथाबि बादि। थार्टि मिनिट्सनि उनाव दहायनि बानायना लानाय बेटाराव आरोबाव गाइखेर होबावनानै गलायबावनोसै। बेटारा बेबादि जानायनि उनाव ड्राइ फ्रुट्स होनोसै। बेकिं पाउडारखौ आधा चामच होना गलायनानै केक टिनआव लखबनोसै। बेटारनि सायाव ड्राइ फ्रुट्स होनानै होबाय। प्रेसार कुकाराव संख्रि आरो स्टेन्ड दोननानै 15 मिनिट्स गुदुं खालामनोसै, हुइसेल होआबालासिनो। फिफ्टिन मिनिट्सनि उनाव केक टिनखौ लासैहाय दोनहरबाय। कुकारखौ हुइसेल होआबालासिनो खोबनानै 60 मिनिट्सनि थाखाय संनोसै। सिक्सटि मिनिट्सनि उनाव केकआ मोनबाय। केकआ मोनदोंना मोनाखै सेखाजों बेबादि नायनांगौ। सेखायाव जेबो फैफायाबानो केकआ मोनो। केकआ गुसु जाखांनायनि उनाव बेबादि लखबबाय।